JSP Advice 65 चेनेल जों मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों जाय कन्टेन्टनि जोहै बर' माहारिनि इयुना खोमसि जाबोगोन बादि नुहुरो बेखौ लानानै दिनैनि कन्टेन्टआव जों दा एसामिस लेंगुवेज लार्निं एक्ट 2020 असमिया राव सोलोंनायनि आयेन बर' राव बुथारग्रा आयेन दा बेनि सायाव जोङो सासे सोलोंथाइ गोनां सुबुङा बेवहाय जोंसिम दैथायहरदों बिथाङा जाबाय फनिन सरगारि MA BEd बाक्सा जानबुं 8-10-7-9-4-8-5-5 बिथाङा बे बर' रावादि बे एसामिस लार्निं लेंगुवेज एक्ट 2020 असमिया राव सोलोंनाय 2020 जोहै बर' रावा माबादि थासारिजों भुगिगोन बेखौ लानानै बिथाङा बावहाय गोथौयै सावरायदों। बेयो जोंनि बर' साहित्य सभा एबसु थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै बर' लिडिं अर्गेनाइजेसनफ्रा दासिमबो बेनि सायाव जेबो सावरायनाय नुवाखै। ससियेल मिडियायाव बिथां फनिन सरगियारिखौल' बेनि सायाव जों सावरायनायखौ नुनो मोनगासिनो। दा जों बिथां फनिन सरगियारिनि बे सावरायथायखौ बावहाय जोङो सावरायनो नाजानाय जादों। दि एसामिस लेंगुवेज लार्निं एक्ट 2020 असमिया राव सोलोंनाय आयेन 2020 बर' राव बुथारग्रा आयेन। बे आयेननि बाहायथिया सेबानि वेबसाइटआव 17 मार्च 2021 खालाराव नटिफिकेशन नं सेबा /AB /AG 26/2020/4 हिसाबै नुजादोंमोन, नाथाय बेखौ एसे सोलाय सोल' खालामनानै 12 एप्रिल 2021 खालाराव सेबा /AB /AG 26/2020/9 हिसाबै दिहुनफिनदों। सेबानि आवथायाव जाय फरायसालियाव फैयो बै फरायसालिफ्राव बे आयेनखौ मानिनांगोन आरो बे आयेना 2001 मायथाइनि 9 थाखोनि रेजिस्ट्रेसन खालामनाय समनिफ्राय बाहायनाय जागोन। बे आयेना बुंदों बड' मिडियाम स्कुल्स 6 शिड्यूल एरिया एन्ड बराक भेलि बे मोनथाम जायगानि बाहेरायाव थानाय फरायसालिफोराव गाहायनि मोननै पइन्टखौ मोनगोन। ऑप्शन 1 जुदि फरायसाया असमियाखौ एमाल हिसाबै लाया, बियो असमियाखौ इलेक्टिव हिसाबै लानो हागोन। बिदि बेलायाव बे फरायसाया 6 था आयदा फरायनांगोन। ऑप्शन 2 जुदि फरायसाया असमियाखौ एमाल आरो इलेक्टिव हिसाबै लायाब्ला बे फरायसाया असमियाखौ 100 मार्कनि एडिशनेल साबजेक्ट हिसाबै लानांगोन आरो बै फरायसानि गासै आयदाया जागोन मोनस्नि था। नाथाय एडिशनेल साबजेक्टआव मोननाय मार्कखौ मेरिट पारपसनि थाखाय साननाय नङा। अदेबानि बे फरायसानो गांसे सार्टिफिकेट अफ प्रभिसियेन्सि होनाय जागोन आरो बे आयदायाव आनजादाव लिरनाया नाथाय कम्पालसरि आरो फरायसाफ्रा खमैनो 45 मोनथारनांगोन। बे आयेना बुंबावदों बड' मिडियाम स्कुल्स 6 शिड्यूल एरिया एन्ड बराक भेलि बे मोनथाम जायगायाव जुदि फरायसाफ्रा असमियाखौ एमाल / इलेक्टिभ हिसाबै लायाब्ला अब्ला फरायसाया मोनसे एडिशनेल साबजेक्ट लानायनि सुबिदा मोनगोन, नाथाय कम्पालसरि नङा। जेंनाया जाबाय बिटिसि ओनसोलनि बर'फ्रा बड' मिडियाम स्कुल्स 6 शिड्यूल एरियायाव कम्पालसरि नङा होनना गोजोननाय लागासिनो। नाथाय आं सोंनो लुबैयो, से बर' बिजोंनि फरायसालिफ्रा सेबानि आवथायाव गोग्लैया नामा? 2 जोंनि बर'फ्रा बड' मिडियाम स्कुलाव बर' एमाइल लाना फरायनाय फरायसाफोरनो गाव हारसिङैनो जिउ सुंथा राहा एबा बेसेबां साख्रि दिहुनना होनो हागोन? 3 बिटिसिआ आसामाव गोग्लैया नामा? दंब्ला माबोरै मोनसे स्टेटआवनो गुबुन गुबुन आयेन? बिटिसिआ गावनि इयुन
जोलैनो बेसेबां खामानि सोरजिना होनो हागोन। 4 एडिशनेल साबजेक्ट लाना बर' बिजोंनि फरायसाफ्रा मोनस्निथा आयदाखौ फरायना असमिया मिडियामाव फरायनाय मोनद' साबजेक्ट फरायनाय फरायसाफोरखौ माबोरै मार्कनि कम्पिटिसन खालामनो बाथि 9 थाखोसिम बर' बिजोंजों फरायखानाय फरायसाफ्रा माबोरै 9 थाखोआवनो असमिया राव फरायहैबावनो हायो। बे बाथ्राया बेसेबां जुक्ति गोनां। 2008 मायथाइनिफ्राय दिनैसिम इन्टियार्ड आसामाव गोबां बिफानाव साख्रि ओंखारबाय जेराव असमिया रावनि गियान लिरनो फरायनो आरो बुंनो हानाय नाथाय कम्पालसरि एसामिस जुडिसियेल सार्भिस आनजादाव कम्पालसरि असमिया पेपार थानायनि थाखाय दिनै सासेबो बर' उकिल आसाम जुडिसियेल सार्भिसाव हाबनो हायाखै। स्टेन'ग्राफिनि आयदायावबो सिनायनो असमिया रावनि रोंगौथि थानाय जानांगौ। बेखौ नुयोब्ला बर' बिजोंजोंनो फरायनाय फरायसाफोरनि आसामाव साख्रि मावनायनि खाबुआ सोंथि गोनां। 7 2011 मायथाइनि 8 सेप्तेम्बरनिफ्राय 11 सेप्तेम्बरसिम फरायसालिफ्राव फोरोंगिरि थिसननायनि 3 फोसाव बिलाइ ओंखारबाय। दुखुनांथावै PGT पस्ट ग्रेजुएट टिचार फोसावथिं बिलाइयाव 2272 था पस्टआव बर' बिजोङाव 0 पस्ट, गोजौ फरायसालियाव 3242 पस्टनि मादाव खालि 5ल' पस्ट बर' बिजोङाव आरो ME LP स्कुलाव 7208 पस्टआव खालि 8था पस्टआल' बर' बिजोङाव 8थि। दिनैनि दिनाव असमिया रोङैनि थाखायनो जायफोरा साख्रि मोननायनिफ्राय बन्सित जानांबाय बिसोरो गाव गावनि इयुनखौ बर' मिडियामजों फरायहोगोन ना? गाव भुगिनांनाय जाथायजों गावनि गथ'फोरखौ बे एखे जाथायजों होबावनाया बेसेबां जुक्ति गोनां। 9 गामियारिनि गोबां सुबुंफोरा बे आयेननि सोमोन्दै दा जेबो मिथिथ'वाखै। जेब्ला मिथिगोन बिसोरो जानो हागौ बर' थुनलाइ आफादखौनो दुसिगोन आरो बे जुक्ति गोनां मानोना बर' राव थुनलाइ आफादा जोनोम जादों बर' बिजों फोथांनायजों लोगोसे बर' रावखौ फोथांना लाखिनो आरो बिसोरनि इयुना बर'नि लिडारशिप आरो गाव गावनि बिजोंनि सायाव मुगैनाय फैखांगोन जेराव दिनैनि दिनाव असमिया बिजोंजों फरायहोग्रा बर'फोर दंबावो आरो बिसोरनि इयुन जोलैफोरखौ असमिया मिडियाम हरगोन रोखा। जाय रावजों फरायबा जेबो खामानियावनो फैया बे रावखौ सोरथो फरायो बे सानस्रिया जोनोम जागोन रोखा। अब्ला जोंनि बर' रावनि इयुना बबेयाव? 10 गोबां बर' बिजोंनि फरायसाफोर दिनै फोरोंगिरिनि आंखाल आरो बिदि थासारियावबो फोरोंगिरि थिसनथाइ बिलाइयाव बर' बिजोंनि पस्ट गैया। दुखुनांथाव। गोबां बाथ्रा लिरला खालि आं बेखौल' बुंगोन दि दिनै गोबां लाइमोनफ्रा असमिया रोंगौथि थानायनि फोरमान बिलाइ गैयिनि थाखाय आसामाव PGT AJS आसाम सेक्रेटारि आर्टआव स्टेन'ग्राफार आरो स्टेन'ग्राफार कम्पिउटार टाइपिस्ट एसामिस लेंगुवेज लार्निं एक्ट 2000 कम्पिउटार टाइपिस्ट LDA बायदि साख्रि मोननायनि जानगाराव थानांदों आरो बेफोर बायदि जानायनि गाहाय जाहोना जाबाय एसामिस लेंगुवेज लार्निं एक्ट 2020 बे आयेनखौ भग खालामनो हायाबा दिनै बर'आ नाथाय आरो बेसेबां गोबाव बर' राव थुनलाइया थांनानै थागोन बेखौ साननो गोनां। नोंथांमोननि गोथौ बिजिरनाय आरो थार एनालाइसिसखौ मिजिं थिबाय। बर' बिजों थांना थाथों, बर' राव गेलांथों, बर' थुनलाइया थांना थाथों। जै बर' हारिनि गोरोन्थिनि थाखाय खर' गंग्लायै निमाहा बिनाय थाबाय। नोंथांमोननि फोथायजाथाव फनिन स्वर्गियारि MA
MA एमइड बाक्सा जानबुं 8,017,794,855 खालार 10/09/2011 बे गोजौआव सावरायनाय खोथाफोरा जोंनि बर' मिडियाम आरो बर' फरायसाफोरनि साख्रि बाख्रि मोननायनि बिथिङाव खोब साननो लागा। बेनिखायनो थाबैनो बर' थुनलाइ आफाद आरो बिटिआरनि सरकार आरो गासै बर' रायजो राजाफ्रा बे बिथिङाव इयुनाव मा जाहैगोन बेनि सायाव बिथाङा टिपाइसन होदों। बेनिखायनो थाबैनो बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' साहित्य सभा आरो जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर'आ बेयाव बिफाव लायोबा गोबां बिथिङावनो जों जाफुंसार जागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। दिनैनि कन्टेन्टआ एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय।